Welcome to my YouTube channel. गासैखौबो आंनि राजिब भिडिअ चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बयखौबो बरायनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय आं मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअखौ नायलांगोन होननानै आङो आसा खालामो। आङो भिडिअ हगारिया गोबावसैमोन। दिनै आङो नोंसिनि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। एसेब्लाबो बेखौ आङो नायलांगोन होननानै आसा खालामो आरो नायलांनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो शेयार लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होलायदो। दानिया आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, नायलांदो। आं दा थिलिफोराव दंफैयो लोगोफोर। गय बागान बे गारिया आंनि नैबे गथ'आ रायज्लायनो रोङा। बबासो आल' होनलाबाय थायो। सावथाल गथ' रायज्लायनो रोङा। बिराद थान्दा, थानो मोजांथार सायायाव। नाम की तुम्हारा नाम की है? नामটা কি? হ্যাঁ, তোর নামটা কি? বলতে পারে না? বলতে পারে না নাকি? जिरायनाया जेबो रोङा। गुदुं गादांसो थाबायनायाबो रायलायनायाबो एसे रायलायो। नायदो। भात खाइছে? भात खाइ নাই? হ্যাঁ এই বাবু, ভাত খাই নাই? হ্যাঁ খাই নাই? जा मोजां बिफां माबालायनानै थालायबावोसो हनै अन्थाइ। बे अन्थाइखौनो जायो नामा बिसोरलाय? अन्थाइ गेलेयो मालाय। कि बुस्थु गेलेया? इयो मासेया गिदिरथार दे नै देरहांबाय। बै गुफुरा मा नालै? मिथिया बेबा मा ना होनो। आयौ थफि गोनांलाय। औ नै बैयो थफि गोनांलाय बेखौ साइसखा। ओमफ्राय बे सिङाव इसे दं नामा इलाय? बैखौ नुवाखै? अक्सिजेन गेस मालाय। दैया फुवा थांलायबावो। ना जा समायना माथो नाया।
दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै एसेयावनो दोनथ'बाय बाय बाय